BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे रायजो राजाफोरखौ गाव गावनि हानि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनानै लानो खावलायदों इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिया। थांनाय 17 बोसोर BTC सरकारनि समाव बेबादि हानि मेला खुंनायखौ नुनो मोनाखै। अदेबानि बे हामेलानि गेजेरजों रायजो राजाफ्रा गाव गावनि हानि जेंनाफोरखौ बोस्रांना लानो हागोन होननानै बिथाङा फोरमायबावदों। नंगौ, सुबुंनि थांना थानाय बेलायाव खेबसेब्लाबो हाया जोबोद गोनांथार। बे नोजोरजों रायजो राजाफोरनि थाखाय बिटिआर सरकारा गोनांथारै आजावना लादों हानि मेला। बबेखानि दासान्दि बिटिआरनि 14 जिल्लाफ्राव हानि मेलाया सोलिगासिनो दं। दिनै क'क्राझार जिल्लानि बेंखनारि मावख' हाग्रा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बाहागो लानायाव थागिबि सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होयो। बिटिआर सरकार आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बेबायदि गोनांथार हाबाफारि लानायखौ रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। दोलोनि दैदेनगिरिया बुंबावदों, बिथाङा बुंदों, बिटिआर सरकारनि आजावना लानाय हा मेलाया रायजो राजानि हानि जेंनाफोरखौ बोस्रांना होनायनि मोनसे मोजां खाबु। लेन्ड मेलानि सोमोन्दै आङो गिबियावनो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंहा रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM रनजित बसुमतारी सार बिथांमोनखौ जोङो स्पेसियेलि बे मा होनदों जिथु हानि जिथु मेला खालामदों बिनि थाखाय जों बिथांमोनखौ धन्यबाद होयो। मानोना जों बे हानि मेला होननाय सोदोबखौ जों खुनु पयदे 17 बोसोराव जोङो मोनफेराखैमोन आरो खोनाफेराखैबो आरो बे आंनि थाखायबो गोदान बे बाथ्राया। मानोना दिनै बे मा होनदों हा मेलानि गेजेरजों जों गोबां रायजो राजाफ्रा जाय रायजो राजाफ्रा दिनै गोरिब गुन्द्रा जाय बिथांमोना थाखा फैसाफोरखौ लानानै गावनि नाम जारिफोरखौ खालामना लानो हायाखैमोन, सोरबाया बिमा थैनाय, सोरबाया बिफा थैनाय, सोरबाया बिदा फंबाय थैनाय, बेफोरनि गासिबो कारेक्सनफोरखौ बिथांमोना खालामना लानो हायाखैमोन। नाथाय नैबे लेन्ड मेलानि गेजेरजोंनो गासिबो रायजो राजाफ्रा बिना फैसाजों मिथिबायना जोंनि बे बिटिआरनि नेतृत्व प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि गेजेरजों दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 22 तारिखसिम फ्रि मोनसे मा होनदों लेन्ड मेला जागासिनो दङ। दा ओंखायनो आङो मोनसे खोथाखौ बेजोंनो खावलायनो नागिरदों जे बेहाय रावखौबो धोरोम राव हारि बासियाजासे मोनफ्रोमबो मा होनो जनगोष्ठीफोरखौ लानानै बे लेन्ड मेलायाव अपेनलि भाबै बयखौबो लिंहरनाय जादों। आरो जायफ्रा दिनै सार्कोल अफिसाराव खबर लानो थाखाय जों खावलायदों जोंनि गामि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ, मानोना बिथांमोना हानि थाखायनो गोबां माने जोङो उनफिन जानानै दङ। मानोना जोंनि सबसे गिदिर सम्पदानो जाहैबाय हा थायोब्लासो जों थांनानै थागोन। हा गैयाब्ला जों थांनानै थानो हानाय नङा। मानोना हा थाब्लासो आंनि सिमाङाव आं जुदि बिल्डिं लुनो नागिरदोंबा, आं जुदि माबा मोनसे जुदि सिन्था खालामदोंबा बियो गासैबो हानि गेजेरजोंसो जायो। दा ओंखायनो बे सबसे गिदिर इनिसियेटिभ होननानै बुङोब्ला बिटिआर सरकारनि प्रथम इनिसियेटिभ होनना बुङोब्ला नैबे लेन्ड मेलाया। मानोना बे लेन्ड मेलानि गेजेरजोंनो जोंनि गुथि रायजो राजाफ्रा मा होनदों इजि भाबै मा होनदों सरासनस्रायै एकदम माने माबानि गेजेरजों बिथांमोना हा फाट्टा खालामनानै लानो हागोन। दा ओंखायनो आं खावलायदों बिनि गेजेरजों जे जोंनि बारग' चिफ जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथांखौ आं खावलायनो नागिरदों, जुदि बिथाङाबो बे 17 बोसोराव जुदि हाफोर जुदि गावनि प्रब्लेमफोरखौ जुदि मावनानै लानो हायाखैबा, जुदि हा फाट्टा खालामनांगौ दङब्ला बा बिबौनि नामाव जुदि ट्रेन्सफार खालामनांगौ दङबा सोसननांगौ दङब्ला बिथांखौबो थाबैनो मा होनो सार्कोल अफिसाव खबर लानानै मावफैनो थाखाय आं खावलायदों। आरो बिथांमोननि जिखिनि BPFनि जायफ्रा दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोननि माखासे लिडार्सफोर दङ, बिथांमोनखौबो आं खावलायदों जे नोंथांमोना 17 बोसोराव इउपिपिएलनो जुदि हा होआखैमोनब्ला नोंथांमोना नैबे इउपिपिएलनि दैदेननाय BJPनि दैदेननाय आरो GSPनि एलायन्स मोनसे सरकाराव नोंथांमोना हाखौ खालामनानै लानो हागोन। मानोना बेबायदि सुबिदाखौ नोंथांमोना बे 17 बोसोराव जोंनो होआखैमोन। आरो बिथांमोना बे 17 बोसोराव गावसिनि गय बागान खालामनो थाखाय, बिथांमोना नारेंखल बागान खालामनो थाखाय आरो बिथांमोना बेबायदिनो गाव गावनि मुलाम्फानि थाखायल' बिथांमोना हा फाट्टाखौ खालामनानै लानाय जादोंमोन। मानोना सरासनस्रा रायजो राजानि थाखाय बिथांमोना मालाबाबो मोजां सिन्था खालामाखैमोन। नाथाय जोंनि प्रमद बर' सारा गाव दिनै बिबान लानाय लोगो लोगोनो गुथे जोंनि रायजो राजा बिटिआराव थानाय आरो बे लेन्ड मेलाया अकल जोंनि 9 जिल्लायावल' जादों। मानोना बे आसामाव जायाखै। आरो जोङो धन्यबाद होनांगोन आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ। मानोना बिथांनि नेतृत्व आरो दिनै जोंनि प्रमद बर' सार, लोगोसे लरेन्स इस्लारि सार आरो लोगोसे रनजित जोंहा बसुमतारी सारमोननि दैदेननायाव दिनै गासैबो अफिसार स्टाफफ्रा दिनै हेफाजाब खालामनानै इजिलि भाबै जोङो दिनै बे लेन्ड मेला खालामनो थाखाय साक्सेसफुल खालामनो हादों। मानोना जोंना बे लेन्ड मेलानि गेजेरजोंनो फैगोन 2023 मायथाइसिम 1 लाखनिबो बारा मानसिफोरनो जों हा फाट्टा होनायनि थाखाय प्रसेस खालामगासिनो दं।
आरो नोंथांमोना इजिलि भाबै मोनफ्रोमबो रायजो राजाखौ नैबे मिडियानि गेजेरजों आं मेसेज होनो सानो नोंथांमोना गाव गावनि सार्कोल अफिसाव थांनानै खबर लादो आरो थाबैनो मा नांगौ मा नाङा नोंथांमोना गाव गावनि हानि जेंनाफोरखौ फ्रि फैसायावनो खालामनानै लानो हागोन आं बेखौ जोंनि पार्टिनि दाना खावलायदों मानोना बेहाय खुनु जोङो धोरोम राव हारि रावखौबो बासिया जासे आरो जों बेहाय जाति गथ' खुनु सिन्था खालामा जासे आरो बेजों लोगोसे जोङो खुनु पार्टिखौ जोङो बेहाय सिमा खालामा जासे मोनफ्रोमबो पार्टियानो जा दलानो जा बिथांमोनखौ जुदि हानि जेंना दङब्ला 17 बोसोराव नोंथांमोना जुदि मावनानै माने होजायाखैब्ला नाथाय जोंनि नैबे बिटिआर सरकारनि दिनाव नोंथांमोनखौ मावनो थाखाय आं खावलायदों आरो नोंथांमोनाबो निस्सय खालामनो हागोन मानोना आं मोनसे खोथाखौ बेजोंनो सरजाबफानो लुगैदों दाख्लै थांनाय जोंहा हाग्रामा महिलारि सारनि न' खाथियाव जिहेथु जोंहा निउ देबोरगाव होनना बुङो बिनिफ्राय नर्थ बेसरगाव होननानै बुङो बेहाय गोबां 17 बोसोर माने भुगिनानै बिथांमोना सरकार थासेयावबो जोंनि हाग्रामा महिलारि सार थासेयावबो बिथांमोननि हाया खुनु पदे एलाउटमेन्ट मोनाखैमोन नाथाय बिथांमोना दाख्लै एलाउटमेन्ट जाबाय मानोना बियो जोंनि सरकारनि बिटिआर सरकारनि गिदिर मोनसे इनिसियेटिभ आरो बेनो जोंनि मोनसे देरगानाय बेनिखायनो दिनै आं सानो गासैबो रायजो राजाखौ आं बेखौनो सानो जे नोंथांमोना मोजाङै सिन्था खालाम इउपिपिएल सरकारा जेब्लासिम थांनानै थागोन इउपिपिएल सरकारा जेब्ला बिटिआरआव सरकार खालामनानै थाबाय थागोन अब्ला जोंनि रायजोनि फिसा गेदेर जेंना गासैबो लासै लासैनो समाधान जागोन होननानै आं आसा खालामो आरो बिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुगैदों जोङो पार्टिनि जानानै जों जे दिनै मोनसे सान्थि परिबेस जों जे मोनसे मोनफ्रोमबो दिगनि गेजेरजों नांगौ इम्पर्टेन्ट खामानिफोरखौ दिनै इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव दिनै गिदिर मोनसे खामानिफोरखौ मावनो लागासिनो दङ आरो बेयो मोनसे गिदिर जोंनि एचिभमेन्ट होननानै जों साननानै लायो आरो बेनि बारै मा बुङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबोनिसिमबो गाहाम हामलायथिनाय जासिदों आरो बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखायबो आं गाहाम हामलायथिनाय जासिदों मानो होनोबा जोंनि बिटिआर हालामाव रायजो जानाय गासैबो बर' आरो गुबुन हारिफोरखौ लानानै दिनैहाय हा फाट्टा होनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं जोङो बाख्नायनांगोन बिटिआर गभर्नमेन्टखौ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेबायदि हाबाफारि लादों खोब बाख्नायथाव दिनैहाय रायजो राजाफ्रा बेनिखायनो सोरबाफोर मिथियाखैब्ला एबा माने हाबाफारि लानायखौ खबर मोनाखैब्ला नोंसिनि फोसावनायनि गेजेरजों जाहाथे खना खनला थानाय साफ्रोमबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे हाबाफारिखौ मावनानै लायो दिनैहाय आं बेखौ खावलायहरबाय खोब दुखु गोनां 17 बोसोर जेनाखि हाग्रामा मानगोनां हाग्रामा सारनि बिटिसि एबा 17 बोसोर खुंदोंमोन बाहाय जाय खामानिखौ मावफुंनानै होनांगौमोन रायजो राजाफोरनि थाखाय बैबायदि खामानिफोरखौ मावफुंनाय जायाखै बिथाङा खुब दुखु गोनां जोंनि बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय दिनैहाय बिनिखायनो जों बाख्नायनो लुगैदों बिटिआरनि जेनाखि सिएम प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो हा फाट्टा मोननो थांगासिनो दं आरो जोङो फिसा जेखि खामानि मावा मानो दिनैनि थासारियाव लनानो बख' बा गुबुन खामानियानो माव बेहाय हानि फाट्टा बियो हा नामजारिनि बियो अब्लासो होनाय जायो दा बैफोर सुबिदाखौ दिनैहाय बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजाफ्रा माने बिटिआरनि सिएम सार प्रमद बर'नि अननायाव बा बिटिआरनि सिएम सार प्रमद बर'नि जेनोखि खामानि मावनो लानाय बेनि दारै बैफोर खामानिफ्रा जाफुंसिगोन होननानै जों आसा खालामनो हायो।